Welcome back to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आं स्कुलाव थांनो नागिरदों। स्कुलाव जोंना प्रग्राम दं आरोना। स' गाइस जोंनि लारबाथाय स्कुलखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। So guys, आं थांनोसै ओंखारजेनबाय। दायो आं थांनो ओंखारबाय। आंना हिर' हन्डा बाइकआ बे बेजों थांगोन आं दिनै। स' नोंथांमोनखौ आंनि स्कुलखौ दिनै लारबाथाय स्कुलाव दिनै देखायनो सानदों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंना BMW थ' नङा, हिर' हन्डासो। हिर' हन्डा बाइकजों थांगोन आङो। थ'दो बिदिब्ला थांनोसै। थांलागासिनो दं। Guys, kalau saya pas sebenarnya